जब कार्डनि सायाव जाख्ल'नाय जादों बे सैथो आरो जोङो गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ रेकर्डफोरखौ मोनगासिनो दङ माने 80% जि जब कार्डनि फैसा बेखौ माने पार्टिनि मानसिफोरा जादों बिथांमोननि बिपिएफनि मेम्बार बायदिसिना अफिसार लोगो नांजोबनानै दा बेयो बिथांमोना रायजो राजाफोरनो बे फैसाखौ होफिननांगोन आरो नङाबा बिनि सायाव जोङो कमप्लेनल' खालामनाय नङा बिनि सायाव जोङो हाइ लेभेल इनकुवारि जोङो दाबि खालामगोन मानोना गोरिब गुन्द्रा रायजो राजानिफ्राय फैनाय फैसाखौ रावहाबो जानायनि मोन्थाय गैया दा बेनिखायनो दिनै बिपिएफनिफ्राय जायफोर मेम्बार जायफोर भिसिडिसि चेयारमेन बायदिसिनाफोर जायफोरा दिनै आइअआ न' आरो जब कार्डनि फैसा जादों बिथांमोना थाबैनो न'खौ बानायफिनना होनांगौ आरो जब कार्डनि फैसाखौ रायजो राजाफोरनो सोना होनांगौ नङाबा बिथांमोननि सायाव एक्सन लानाय जागोन आरो बियो मोजां खोथा नङा गोरिब गुन्द्रा रायजो राजाखौ मदद खालामनो थाखाय आसाम सरकार भारत सरकारा गोबां मोजां स्किम हरो नाथाय बे स्किमफोरखौ बिथांमोना मोजाङै मावफुङैनि थाखायनो दिनै मानसिफोरा रायजो राजाफ्रा गोग्लैसोनाय जानानै दङ दा बेनिफ्राय रायजो राजाफोरनो थाखाय थार बिजिरनाय होनांगौ थाखाय बे एक्सनखौ लाथारनांगोन बे जिआरएसफ्राबो बिथांमोननि समावनो एपइन्टमेन्ट होनाय नालाय दा गोबां जिआरएसआ माने बेयो गभर्नमेन्टनि नङा बे बिपिएफनि बायदिसो खामानि मावबाय थादों दा बेयो मोजां नङा दाथ' कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दङ बे समाव बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावनाया मोजां नङा दा बिनि थाखायनो बिथांमोना जेनुइनलि रायजो राजाफोरनो हो बेखौ माने पार्टिनि पलिटिकेलाइज खालामनानै होनाया थिग जायाखै आरो ओरैनो नर्मेल समाव बिथांमोना खामानिखौ मावाखिसै दिनै बिथांमोना गिनानै बे माने दा बयबो दाबि खालामनायखाय इउपिपिएल दोलोआ नारसिननायखायसो बिथांमोना माने आइडि नाम्बार बायदिसिना बुंलाबायनो नागिरदों आरो आइडि नाम्बाराथ' दा बेयो बिराद गिदिर मोनसे राजखान्थि नाटकसो बिथांमोना भट आदाय खालामनो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मोनफ्रोमबो इलेक्सनाव बुङो फैसा होगोन 10,000 20,000 उनाव इलेक्सन जोबबा होआ आरो आइडि नाम्बार होगोन न' होगोन होननानै इलेक्सन फैबाथाय खाथि रायजोफोरनियाव थाङो बिसोर होआ दा बेबायदि थगायनायखौ रायजो राजाफ्रा मिथिजोबखाबाय आरो दा गोदानै बेबायदि राजखान्थि खालामनायखौ रावबो गनायनाय नङा गामि बिथांमोना आइडि नाम्बारखौ दानना होनाय जादों बिपिएफआव जुदि फैयोबा होननानै गोबां एक्स चेयारमेन आरो मेम्बारफोरा बिपिएफआ रावनिबो आइडि नाम्बार दाननो हाया बेखौ सरकारासो दाननो हायो गोरोन्थि जायोबा सासेनिया मोननै मोनथाम जायोबा मोनसे दानना होनो हायो नङाबा रावबो आइडि नाम्बारखौ दाननो हाया बेबायदि राजखान्थिखौ बिपिएफआ खालामो रायजो राजाफोरखौ थगायनानै फिदिंनानै राजखान्थि खालामनायानो बिपिएफनि गुबै थांखि दा बिथांमोना बे इनायखौ मावगासिनो दङ रायजो राजानि सायाव दा बेनिखायनो इउपिपिएलआ एबार जेरैखि जाया जोङो माने पावाराव फैगासिनो दङ सासन सालायनो फैगासिनो दङ अब्ला गासैबो आइ आफा रायजो राजाया खुनु आइडि नाम्बारनि थाखाय थाखा थाइसेबो होनांनाय नङा जब कार्डनि थाखाय थाखा होनांनाय नङा एबा जि आइअआनि न' मोननो थाखाय रावबो थाखा होनांनाय नङा आरो जिखिनि थाखाखौ बिथांमोना जादों इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो इनकुवारि खालामनानै केस फाइल खालामनानैबाबो बे फैसाफोरखौ मोनहोनायनि थाखाय बेब'स्था खालामगोन बे खामानिखौ जों मावगोन एक्सेन्टलि बिथांमोना हाग्रामाजों थांनायफोरा गोबां अभियोग खालामदों बिथांमोना दि इउपिपिएलआ गोबां थगायदों रायजो राजाफोरखौ होननानै इउपिपिएलआ पावारावनो गैया मा थगायनो इउपिपिएलआथ' पावारावनो गैया जाय पावाराव दङ बिसोर थगायगोन पावाराव गैयैफ्रा थगायनो बिथांमोना गावसोरासो थगायजादों गावसोरासो बिपिएफजों थगायजादों हाग्रामामोनजों थगायजादों गोजा गोमो गोथां सिमां नुहुरनानै बिथांमोना जइन जाहैदों खिन्थु जाय 17 बोसोर पावाराव दङ बिसोरसो थगायगोन पावाराव गैया मा थगायनो हानो रायजोफोरखौ जोंथ' रायजोफोरखौ अनदों सिबिदों जोङो गोबाङानो सोमावसारबोदों जाथिनि थाखाय दा दिनैसो जों राजखान्थियाव फैदों गाबोन पावाराव फैना थगायोबासो बुंनो हागोन जोंखौ एडभान्स बोरै थगायनायखौ बुंग्रोनो हायाखै